बा बेरे फुंजा होनानै जोंहा बैसागुनि अमा मासे, अमा थावख्रि फिसा लकेल बुथारबाय आरोना। थोगोन बेसे जथेस्थ' 10 केजि, बारा गिदिर नङा आरोना लोगोफोरनि। अमा थावख्रि नालाय बारा देरखाया। इयो दुरुं खानाय सिबाय, मेजेम ओंखारजोबनाय आद्रि आद्रिनो। नै बेनो लोगोफोर, न'नि गोजासो नालाय थोगोन बेयो। एसे हरनांगौ रायजोफोरनो, एसे जाहोनांगौ। मरनिं मरनिं भिउसआ जा क्लिन फैखायो ना लोगोफोर। नोंथाङा माबोरै दं लोगोफोर? गासिबो मोजां दंना? आसा खालामो गासिबो मोजां दङ। जोंबो मोजां दङ। आरो स्पेसियेल गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे नोंथांखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे फैगोन बोसोर गोदान गाबोननिफ्राय जाहाथे बयनिबो जिउआव अरायबो साननाय हनाय जाफुंलांबाय थाथों, साक्सेस जाबाय थानो हाथों। फैदो नोंबो। नै अमा देरथारग्राफोरा। हा हाबा लगायनांगौ ना। हाब्रु फोनलायबावनांगौसो नामा? दै फिनांगोन ना बियो। होमबा हाखो दे सानैजों मावदो दे। आं माबा लायनोसै। मा गारियाल' बर'नना होदो। ब्लेड लायनांगौ। आं लायना होफैनो दे।